खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। राजखान्थिनि मोनसे सोमोनांथाव खौरां। बिजेपिनि मावफुं सोद्रोमा एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथांखौ मावफुं सोद्रोमा एबा इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना खौरां मोनदों। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बिजेपिनि दैदेनगिरि एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बिटिआर सोरखारनि सायाव गोबां हेंथा बाथ्रा बुंदोंमोन आरो आथिखालनि बिजेपि आरो इउपिपिएल जथाय सरखारनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदोंमोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव रेवरेवा नार्जिहारि बिथाङा गोबां अजद दैखांनानै बाथ्रा बुंदोंमोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा रायजो राजानि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिथां रेवरेवा नार्जिहारिया गोबां बाथ्रा बुंदोंमोन। बेफोर हेंथा बाथ्रा बुंनायनि सायावनो गोख्रों राहा लानानै मैया बिटिआरनि इएम बिबाननिफ्राय एरख'नाय जाबाय होनना खौरां मोनदों। दासान्दि इउपिपिएल आरो बिजेपि जथाय सरकार सोलिगासिनो दं। बे समावनो खुंथाय सरकारनि सायाव बिथां रेवरेवा नार्जिहारि बिथाङा गोबां बेरेखा बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन। बिजेपिनि मावफुं सोद्रोमा इएम बिथांखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनायनि नटिसआ मैया आसाम गभर्नरनिफ्राय सौफैयो। सरकाराव थानानै गाव मावफुं सोद्रोमा जानानैबो बिटिआर सरकारनि हेंथा बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथांखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों होनना खौरां मोनदों। 4.5 बोसोरनि आगान होबाय बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय सरकार सालायबोनाया। सरकाराव थानानैबो मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा बिटिआर सोरखार आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल दोलोनि सायाव गोबां हेंथा बाथ्रा बुंबोदोंमोन। बेनि थाखायनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिबाननिफ्राय बिथां बिजेपिनि दैदेनगिरि रेवरेवा नार्जिहारि बिथांखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना खौरां मोनदों। नेक्स्टआव दं टेट फोरोंगिरि थिसनथाइ होनायनि सायाव केलेंकारि सोमजिनायनि अजदजों बन्सुनि बानजायनायाव मैया क'क्राझाराव थानाय डाइरेक्टर अफ इडुकेसन मावखुलिनि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बन्सु आफादनि दैदेनगिरि बिथां बानजित मनजिल बसुमतारिया सोमावसारनायनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि टेट एपइन्टमेन्ट लेटारखौ जाय बिथांमोना मेरिट लिस्टआव दं बिथांमोना मोनाखै, जाय बिथांमोना मेरिट बेसिसआव गैया बिथांमोननोसो एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जादों होनना बिथाङा बुङो। 6 शिड्युलनि बादियै जोंनि ओनसोलाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ बिटिसि ओनसोलनि सुबुंफोराल' साख्रिखौ मोननांगौ, नाथाय बेखौ बाय इलेक्शन खालामनानै नन बिटिसि एबा बिटिसिनि बायजोनि टेट क्वालिफाइड फोरोंगिरिफोरखौसो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों। बेनिखायनो बेखौ डिसक्वालिफाइ खालामनानै गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ लाबोनांगौ होनना बिथां बन्सुनि दैदेनगिरि बानजित मनजिल बसुमतारिया गोख्रों रावजों बुङो। बिथाङा बुङोदि गोदान रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ लाबोनांगौ। बे रिक्रुटमेन्ट प्रसेसनि गेजेरजों एडभार्टाइजमेन्ट होनानै माखासे साबजेक्टफोराव क्राइटेरिया गैया होनना बुंदों। बेखौ एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों रिक्रुटमेन्ट बानायफिननांगौ। मानो होनोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां मोजां क्राइटेरिया गोनां इडुकेटेड सुबुंफोर दं। बेवहाय जोंनाव मानसिनि आंखाल गैया होनना बिथाङा बुङो। बेनि गेजेरजोंनो बिथाङा दाबि खालामनानै बुङोदि बेनि सायाव माखासे गुथाला जादों। बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय गिबि मन्थ्रि बिथांखौ सिबिआइ इनकुवेरि खालामना होनांगौ होनना बिथांमोना आर'ज दैखांदों होनना बुङो। फैबाय थानाय समाव हाइ कर्टनि गेजेरजों न्याय मोननो थाखाय बिटिसिनि क्वालिफाइड टेट फोरोंगिरि बिथांमोननि थाखाय बन्सुआ खामानि मावलांगोन होनना बिथां बानजित मनजिल बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुङो। नेक्स्टआव दं गोबां लाख रेशन कार्ड गोनां रायजो राजाफोरा बेसेन होआलासिनो माइरं मोननाय जागोन होनना खौरां मोनदों। 1 सेप्तेम्बरनिफ्राय 10 अक्ट'नि गेजेरावनो रेशननि माइरंखौ सानथामनि उनावनो मोननो हागोन। सानथामनि उनावनो बेसेन होनाङै माइरंखौ मोनगोन होनना खौरां मोनदों। अन्त्योदया अन्न योजनानि सिङाव मोनफ्रोमबो मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरंखौ मोनगोन। मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो सुबुंफोरा साफायाव 5 किल'ग्रामै माइरंखौ मोननाय जागोन। मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै इपिअएस मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगोन। रेशन होग्रा गलाफोरा 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम खुला लाखिनांगोन होनना मिथिनो मोन्दों। रेशन गलादारजों लोगोसे बायग्रायाबो नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। जुदि मोननो गोनां रेशनखौ मोननाय समाव नोंथांनो खम माइरं होयोब्ला सरकारा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फन नाम्बार फोसावनानै होदों। फन नाम्बारा जाबाय 1800-345-3611 आरो 1967। जुदि रेशन होग्रा गलादारा मोननो गोनां माइरंखौ खम होयोब्ला नोंथाङा बे नम्बराव अजद हरनो हागोन। नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांगौबो जानो हागौ होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं उदालगुरि भेरगाव बियाबाव बिजेपि दोलोनि गेदेर खहा। उदालगुरि भेरगाव बियाबाव प्रमद बर' दैदेननाय
UPPL दोलोनि जयनिं हाबाफारिया मैया जानानै थाङो। UPPL दोलोआव गोबां गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोरा जयन जाफैदों होनना खौरां मोन्दों। बेनि मादावनो BJP आरो कंग्रेसखौ नागारनानै UPPL दोलोआव जयन जाफैदों होनना मोनथिनो मोन्दों। 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि गुदुं बारहावाया बारगासिनो, बेनिखायनो गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गोबां राजखान्थि हानजाफोरा मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। बेनि मादावनो UPPL दोलोआवबो बिसायख'थिनि सिगां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जयनिं जाफैनायखौ खौरांनिफ्राय मोनथिनो मोन्दों। थिग बेबादिनो मैया उदालगुरि भेरगाव बियाबाव EM दावबायसा बर'नि नुजाथिनायाव BJP आरो कंग्रेस दोलोनिफ्राय गासै 218 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयन जाफैदों होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं साबकाटा प्राइमारि BPF हानजानि 3 बोसोरारि दथि जथुम्माया मैया जानानै थाङो। मैया गसाइगाव महकुमा सिंनि श्रीरामपुर BPF ब्लकनि सिङाव थानाय साबकाटा प्राइमारि BPF हानजानि 3 बोसोरारि दथि जथुम्मायाव BPF हानजानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। साबकाटा प्राइमारि BPF हानजानि बे जथुम्मायाव गोख्रों दैदेनगिरि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारि बिथाङा बाहागो लानानै प्रमद बर'नि सरकार खुंथायाव रावबो गोजोननाय गैया, रायजोफोरनो आसा होनानै आरो बेसेबां सम लाखिबावनो होनना बिथाङा बुङो। फैगौ 2025 मायथाइनि जानो गोनां BTC बिसायख'थियाव रायजोफोरा फिन हाग्रामा महिलारि बिथांनोनो BTCखौ सालायनो होगोन होनना बिथां ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया बुङो। नेक्स्टआव दं आसामाव जुलिखौ लानानै मोनसे गोनां खौरां। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव मोनसे गोदान नेम लानानै फैदों। 2025 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय जुलिनि सायाव गोदान आयेन लाबोनाय जागोन होनना खौरां मोन्दों। जुलि लानायनि 6 दान सिगां आर'जलाइ गथायनांगोन आरो लाइमोन आइजोफोरखौ लानानै खारनो मोननाय नङा, लोगोसे गावनि सिनायथिखौ आन्दोआव लाखिनानै जुलि लानो मोननाय नङा। गिबि मन्त्रि बिथाङा आयेन आफादाव बे गोदान नेमखौ फोसावदों। बेफोर आयेनखौ जुदि लाबोनाय जायो अब्ला बेफोर आयेनखौ मानिनानै सोलिनांगोन। जुदि नोंथाङा आयेनखौ मानिनानै सोलिया अब्ला आयेननि बेरेखा हाबा मावनाय जागोन होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बिथोन बादियै गोबां बिबांनि मोब्लिब बिल स्मार्ट मिटारनि हेंथायै मोनफ्रोमबो बिधान सभायाव मैया क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिया BTRनि क'क्राझारनि पावार हाउसनि लांगोनायाव धर्ना हाबाफारि खालामो होनना खौरां मोन्दों। बे धर्नानि गेजेरजों कंग्रेसनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा आखायाव बेनार लानानै मोब्लिब बिल खम खालामनाय आरो स्मार्ट मिटार बन्द खालामनांगौ होनना धर्ना होयो। क'क्राझार कंग्रेस कमिटिनि आफादगिरि प्रेम हास्राया बाहागो लानानै आसाम सरकारा स्मार्ट मिटार जाबसिनना होनायखौ जों हेंथा खालामो होनना बिथाङा बुङो। सरकारा थाबैनो स्मार्ट मिटारखौ बन्द खालामनांगौ। जुदि सरकारा मानियाब्ला गासै आसामावनो फैबाय थानाय समाव गिख्रंथाव महरै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होनना बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।